लोगोफोर हारसिं मानसि उपाय गैया सुना होग्राबो लाथ'नो हायाखै नालाय। हेलौ लोगोफोर माबोरै दं? ज' आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। ज' आंबो थिगैनो दं आरोना मोजाङैनो दङ। ज' नै मर्निंनि गासिखौबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। जों लामाथिं ससे ओंखारलांगासिनो आरोना। बेजों लोगोसे दिनैनि ब्लगाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायफिननाय थालायबाय। नै गामिनि लामा एक्सुवेलि आंनि न'आथ' बेयाव नंखायानोसै आं आनैलाहानि न'आव थायो आरो बर्थमान। नैबे बेलस्रि गामि दै लोगोफोर बेलस्रिनि थाइगिरबारि गामि इदि सिदा थांबाय थाबा माने आबि सेन्टार मोनहैयो आरोना। लोगोफोर आं दायो बहा थांनो नागिरदों होनबा दुकानाव ड्रेस सुनो थाखाय स्राब साबोन लायनो थांनो नागिरदों आरोना गामिनि दखानाव। गथ'फ्रा नाहरना मिनिदों आरो आंखौ बिसोरनि मादै लाहानि फिसाजोफोर। लोगोफोर थांबाय थानि बारा गोजान गैला मोनसिगोन आरोना दखाना। ज' दिनै आं फुंनिफ्राय 10थासिमहालागै मा खामानि मावो नोंथांमोना नुलांखाबाय थादों आरोना गासिबो। फाइनालि आं दुकानखौ मोनफैबायानो आरोना। नै बेनोसै आरो दुकाना। थ' बिसोर सानैया दहाय आंखौ नाहरना मिनिदोंमोन। दा नुजानांबाय दा मा लाखो? खानाय गोसोम जाग्ला ओमफ्राय स्राब आं लानो नागिरनाय बुस्थुखौ लांफैदो आरो बिसोरबो। गामिनि दुखान नालाय लांफैबा सिंनिफ्राय हरो आरो। नै जोंहा आबौआबो माबा लांफैखादों आलु। मा होनो आबौ मा गामियाव होनदोंमोनलाय नोंसाना? लाम्बाबारि आदर्श लाम्बाबारि। जोंहा आबौनि फिसाजोखौ सासे लांदो आरोना आदर्शजों माजबादथिं। औ इउटुबाव होनि माजबाद आदर्श ने? ओमफ्राय हाबायाथ' जाखांबाय? आथिमंगल दं ने सुक्रुबार खालि? आथिमंगल दं आरो सुक्रुबार खालि। थ' आदाया सिंनिफ्राय सोंहरदों आरो इउटुबार भिडिअ नामा होननानै। प्लास्टिक गैया? प्लास्टिकआव दंबा लोगोफोरनि स्राब ओमफ्राय साबोन दुगैग्रा सुग्रा नै जोंहा आदाया दखान थांगोन र' बेसेबां जाखो 30 थाखा। सिंनि सेटआप आरोना लोगोफोर ओरैजाय खुलियो। दा जों दरजाजोंनो हाबबाय आरोना मर्निं नालाय खुलिथ'वाखै। थ' फैसा होना लानो लोगोफोर जाबाय ने लोगोफोर दायो लाबाय ओमफ्राय फैसाखौ लाफिनबाय नै ज' थांलायनोसैलाय आरोना। ज' लोगोफोर मोनफैफिनलायबाय आरो न'आव ओमफ्राय इथिंजाय नै बख'ना दोनखादों आरोना दा बेयाव लगायनोसै। लोगोफोर नैबे दैखरा बिराद गोबाव जाबाय आरोना आंनो जोनोम जायाखैमोन बे दैखरखौ बानायबा। लोगोफोर दायो सोमनानै लानोसैलाय। फुंजानिफ्राय मा खामानि मावलाङो नायनांगौ जादों आरोना। जोंनि बिनानाव दङमोन आंनि फिसाजो देरसिन ज' हाबा जाहैबाय आरोना। ओमफ्राय बैनायबो दङ खेबसेथ' आं इउटुबाव होखादोंमोन नङा होमबा हाबा जानाय आथिमंगलनि भिडिअ। स' लोगोफोर दायो मावलांबाय थानोसैलाय आरोना। दा गासिबो जोबजासिम आरो दंबावो खामानि दै दिनै फुङावनो एसे बुरजा खामानि दङ। नोंथांमोना गासिबो नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम दै। नायलांबाय था गासिबो। लोगोफोर स्राबखौ गलायनानै लानि आरोना दायो। स्राब गलायनानै दसे सोमहाबना दोननांगोन नङाबा रुनाय नङाना। लोगोफोर हारसिं मानसि उपाय गैया सुना होग्राबो लाथ'नो हायाखै नालाय। जागोन बेफोर लासैनो गासिबो नङा होमबा। लोगोफोर नायलांबाय थादो आरोना गलायनानै लाग्रोनोसै आं दायो।
लोगोफोर फाइनालि दसे सोमना दोननोसै दायो सोमखांजोब्बाय आरोना दा दै नांखायो लोगोफोर दैया एसे खाथियावनो दं आरोना थ' दसे मैला रुनो थाखाय दोनथ'नोसै बेनिफ्राय मावलांफिनसैलाय लोगोफोर फाइनालि रुनानै लाखांजोब्बाय आरोना रुना लाखांजोब्बाय स' दायो ओमफ्राय सुनोसैलाय सुनोसै स' लास्ट फाइनाल खामानि आरोना जि सुनायनि दायो सुनानै लानोसै दैजों आं एसे दैखौ गसरनो थाखाय बिदि लामा दोनखाबाय नालाय ओमफ्राय दायो मैलाफ्रा हारसिं गलांजोबखाबाय दायो दैखौ बारा बिदि मैला जाफिनला आरोना दैया स' लोगोफोर ड्रेस सुखांबाय दुगैखांबाय आरो जाखांनानै नै दखान थांनो रेडि जालायबाय आरोना स' नै बिथिंजाय दा सानजौफुआव जानो थाखाय टिफिन लाबाय आरो स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय आरोना स' खोलाहा थांनो दंमोन एसे थ' थांनाय जानाय नंला स' दायो दखान फारसे थांनांसिगोनलाय थ' गासिबो सापर्ट खालामगोन होनना मिजिंथिबाय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन स' बेनिखायनो गासिबो चेनेलखौ सापर्ट खालामनानै दं आरो लाइक होबानो जाबाय शेयार खालामबानो जाबाय स' अके बाय बाय